थांखिया जादों जोंनि आइजोफोरखौ जोङो बोरै न'खर बिथिङाव लुखांनो गाव गावनि फिसाफोरखौ बोरैहाय नंगौ लामाजों दैदेननो आरो माबोरै फिसाफोरनि थाखाय जोङो मोजां खामानि मावलांनो जों आइजोफ्रा बे सांग्रांथिखौ लाफानानै माखासे टपिकफोर लादों बे टपिकनि सायाव सोनारनानै जोङो जोंनि हाबाफारिखौ जों आवगायलांगासिनो दायो आइजो होननाय लोगो लोगो जोंनि आइजोफ्रा गोबां जोङो गुबुनाव खामानि मावनो थाहैनाय गावनि जायगायाव खामानि थानांगौ गुबुनाव मावनो थाहैनाय आरो लोगोसे गुबुन हौवाफोरजों थांनाय बेफोरबायदिखौ जों अनेक नुनो मोनदों बेफोरनि सायाव मा बुंगोन बेफोरखौ बुंनो थाङोब्ला गोबां संसारनि रिमोनला संसाराव आगान होनायखौ जों नुनो मोनदों जोंनि आइजोफोरखौ मानोना जाय व्यक्तिफ्रा थोंजोङै बुंनो थाङोबा धोरोमजों लोब्बा गैया बे खामानिखौ गोरलैयैनो मावनो हायो जायहा धोरोमनि सिङाव थायो जाय आइजोआ बेबायदि गावनि फिसा फिसौखौ गावनि फिसायफोरखौ गावनि न'खरखौ गारनानै आद्रि खालामनायखौ जों नुनो मोना बेनिखायनो बेफोरनि बागैबो लाफानानै जों बेफोर फारिलाइफोरखौ जोङो लादों जाहाथे गावनि न'खरनि गावनि फिसाफोरनि गावनि बिसि फिसाय अनलायनानै थानांगौनि थाखाय नैबे सांग्रांथि धोरोम जथुम्माखौ जों खालामनाय जादों सांग्रांथि जानोबा मा हाबाफारि मावनांगोन आइजो माहारिफ्रा सांग्रांथि जानोबा थोंजोङै जोङो बुंनो गोनां जागोन गिबियावनो सेथियाव जोंना धोरोमनि बाथ्राया जोंनि जिउआव जोंनि गोसोआव थानो नांगोन नैथियाव जोंनि आखल आखुफ्रा धोरोमजों लोब्बा थानानै थाबायनो नांगोन जोंनि मावनाय दांनाय साननायफ्रा मोनफ्रोमबो धोरोमजों गोरोबनांगोन आरो गासै बिथिङाव बुंनाय रायनाय थाबायनाय जों मावनाय दांनाय गासैबो बयजोंबो समाजनि गेजेराव जोङो बयजोंबो हामजाजानाय आखल आखु जायखौ मानसियाबो मोजां मोनगोन इसोराबो मोजां मोनगोन बे खामानिनि सायाव जोङो थानो गोनां आरो दानि जोंनि माखासे गारजेनफ्रा जोंनि इयुनावहाय जोंनि लाइमोनफोरखौ माखासे एडभाइसखौ होनो रोङा दा बे गारजेनफोरनि थाखाय जों माबायदि सांग्रांथिखौ हरनो सानदों दिनैनि बे फारिलाइनि गेजेरजों थोंजोङै नुजाखानाय दङ जोंना दिनै जोंनि फिसाफ्रा नंगौ लामायाव थायाखै आरो बांसिन फिसाफ्रा बिमा बिफानि खोथा मानिला बिनि थाखाय गोबां बिमा बिफाफ्रा मोदै फुगारनो गोनां जादों दाहा खालामनो गोनां जादों बेफोर बागै लानानै जोंनि फिसाफ्राबो जाहाथे बे प्रग्रामाव हाबफानानै बे फारिलाइयाव खोनासंनायनि गेजेरजों जोंनि हांख्रायजानाय आलासिनि गेजेरजों बिथांमोननि गोसोआवबो गरसे बेगर गायनानै होनाय बायदि जानानै बिथांमोना जे मोजां मोनसे फुलि बायदि जोंनि न'खरफ्राव रज'बोयो देरबोयो बेखौ जों आसा खालामदों बे गाहाय आलासि हिसाबै सोरखौ हांख्रायनाय जादों गाहाय आलासि हिसाबै सोरखौ हांख्रायनाय जादों बे प्रग्रामाव चिफ गेस्ट हिसाबै सोरखौ हांख्रायनाय जादों जोङो जोंनि गाहाय आलासि हिसाबै मिस्टार प्रान्जल दैमारि बिथाङा प्रेसिडेन्ट अफ नर्थ बेंक बिबिसि बिथाङानो गासै जोहोलाव सिख्लाफोरनि थाखायबो गोबां खामानि मावो बेनिखायनो जोङो बिथांखौ जोंनि बे 39 एनुवेल कनफारेन्सनि सासे गाहाय बिबुंथि महरै जोङो बिथांखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों मेडामजोंबो एसे लानो नामा जोंनि आयदाफोराथ' बेबायदिनो बे 39थि एनुवेल कनफारेन्सखौ खुंनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि बे बर' बिमाफ्रा जोंनि फिसाफोरखौ माब्रै फोरोंलांनो माब्रै जों बिमाफ्रा फिसाफोरखौ फोरोंलांनोबा जों माबायदि जानो नांगौ आरो दिनैनि आयदायानो बेबायदिनो जोंखौ फोरोंदों जोङो जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'आ जों मानसि हारिनि थाखाय बुहुमाव फैदोंमोन आरो बुहुमाव फैनानैबो बियो गोबां दुखु खस्थ' खालामनो नांदों आरो बियो क्रुसाव थैनो गोनां जादों जेब्लानाखि बिखौ क्रुसाव आलायनो थाखाय लाङो बिसारुफ्रा क्रुसखौ बानहोनानै लांबाय थानाय समाव गोबां आइजोफ्रा बिनि उन उन गाबै गाबै थांफानायमोन आरो बे समाव बे गाबै गाबै जेब्लानाखि थाङो बे आइजोफ्रा अब्ला जिसुआ बुंदों आरोखि नोंसोरो आंनि थाखाय दागाब जेरुसालेमनि फिसाजोफोर नोंसोरो आंनि थाखाय दागाब मानोना नोंसोरो गाव गावनि थाखाय बा गाव गावनि फिसाफोरनि थाखाय गाब होननानैहाय बेबायदि बोसोनखौ जोंनो गालांनानै होदों आरोखि नैबे बोसोनखौ लानानैनो बे आयदाखौनो लानानै बे फोरोंनाय बे सोलोंथाइखौ होनो थाखाय जोंनि आइजोफोरखौबो गोबां आइजोफ्रानो गावनि फिसाफोरखौबो मोजां बोसोन मोजां गियानबो होनो हायाखैथ' बेनिखायनो जोंनि बिमाफ्राबो जोंनि आइजोफ्राबो जाहाथे जोंनि फिसाफोरनि थाखाय गाबनानै इसोरनियाव गथायनानै इसोरनियावहाय फिसाफोरखौ आर'ज गाबख'नानै जेन मोजां लामाथिं दैदेनलांनो हायो बेनि थाखाय नैबे आयदाखौ लानाय जादों आरोखि हामबायसै बैनि आलासिनि स्पेसखौ एसे लानानै थांसै जों माने दसे जिरायनानै गाबोन मेन खबर जाबा मोनसे गेदारिंखौ खालामदो 39th Annual Conference सनितपुर बिश्वनाथ आरो धेमाजि आइजो कमिटिजों खुंफुंजानाय बे कनफारेन्सआव बाहागो लाफैनो हानानै थारैनो रंजानाय मोन्दों आरो बिथांमोननि जे
सांग्रांथिनि थाखाय मा बुंनो सानो? बिथांमोननि जे गाहाय थांखि एबा आयदा बे